Anjima बारा स्टेन्डार्ड नङा लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे सिम्पोल फिसा गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बैसागो बोथोराथ' जोबसिगोन नालाय 14 तारिखाव जोबगोन नामाथाय ओमफ्राय बैसागो बिदायनि एसे मोसानाय भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना जोङो आं ओमफ्राय सासे लोगो एसे महर एसे बेलेग साइज मा होनगोन एसे महर बेलेगाव मा होनगोनलाय महर चेन्ज न महर सोलायनानै एसे महर सोलायनानै मोसानो नागिरदों आरोना एसे फानि टाइपबो जागोन ओमफ्राय दिनै एसे रिहार्सल खालामहैनोसै बे रिहार्सल खालामनायखौनो एसे आङो भिडिअ लालांनो नागिरदों माबायदि जागोन मोनथिया ओमफ्राय आरो बिनि अनगायैबो मैया आङो गामियावहाय एसे भिडिअ लादोंमोन आरो मोनसे फिसा प्रग्राम दंमोन बेयावहाय भिडिअ लाहैदोंमोन ओमफ्राय बेखौबो बेयावहाय दा लास्टआवहाय होलांगोन ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय मैयानि मोनसे भिडिअआवहाय आङो साबस्क्राइबारनि खोथा बुंनायावहाय गोबाङानो साबस्क्राइब खालाम होननानै कमेन्ट हरदों ओमफ्राय आं जायफोरा कमेन्ट हरदों बिथांमोननिखौ खालामजोबखादों आरोना नोंथांमोना माने फोथायनाय गैयाब्ला एसे चेक खालामलायनानै नायबानो जागोन आरोना आंथ' खालामखायो आंखौ सोरबा मानसिफोरा आं भिडिअ जाला माला रायलायथारोना एकदम न'फोराव जेरैबायदि रायलायो बेबायदिनो रायलायो ओमफ्राय सोरबा बुङो आरोना एसे स्टेन्डार्ड रायलाय होननानै अनजिया बारा स्टेन्डार्ड नङा लोगोफोर एकदम जाला मालाखासो न'आवहाय जेरै जाला माला भिडिअआवबो बेबायदिनो जाला मालाथार बारा स्टेन्डार्ड नङा आरोना मानसियानो स्टेन्डार्ड नंखायाबा आरो बोरै स्टेन्डार्ड रायलायनो हागोन लोगोफोर नै बेयावहाय आं ओरै गायो आथिङाबो साइज गैया बुरै आथिङानो बुरैखा मानसियाबो बुरैखा नै साना गोजौ मानि दङ ओमफ्राय दायो थांगासिनो मुथुलै आं आगोल जनगणखौ माबायदि खनोमोन दहाय आङो जनगण खननाय गोसोखांनानै जि हारसिंनो जि मिन्थलाबाय थाखादों उन्दैयाव जि गाजा खनखायोमोन आं जनगण मन गण अधिगण नाय गण रथि बिदिथ' खनोमोनलै आङो जि गाजा आं मिन्थियामोन ना लास्टनिखौल' गोसा बुङोमोन ओमफ्राय रोङिनि थाखायनो मा बिदि नुदों मादि केमेराया माथिं दङ मोनफैबाय आङो मोसानाय सोलोंनो फैनाया ओमफ्रायो जि बार खोलो खोलोखा दिनै गन्थ'आबो जि खोलाबखादो ओमफ्रायो आं गिटालाहानाव फैदों आरोना जोङो मोसानाय सोलोंबाथाय बिसानावनो सोलोंखायो दाना बिसानाव बिराद मोजां आरोना सोलोंनो आरामनो बारबो नाङो ओमफ्राय आरो न'आव मा होनो बेसानि न'आवहाय खाथि बारा न'बो गैयाना बारा दावराव जाया नङाबा सोरबा सोरबि बिदिनो दावराव मोनबाय बायनो हागौना खाथि खालानिफोरनिया ओमफ्राय बिसानाव बारा दावराव खाथियाव न' गैयैखाय बारा दावरावबो जाया आरो ओमफ्राय दायो जोङो सोलोंसै जों सानैल'सो मोसाखागोन ना गिटारजों आंजोंल'सो मोसाखागोन ओमफ्राय सोलोंसै आरोना जोंना रिहार्सल खालामनाया जोब्बाय ओमफ्राय नेक्स्ट दिना खालि आरो नै जों दायो सुट लानो थांगासिनो जोङो टमटमजों थांदों ओमफ्राय मुथुमोना बाइकजों थांदों आरो ओमफ्राय जगारफोरखौबो जोङो माबायावहाय टमटमाव खायसेखौ थिखांनानै लांखाबाय ओमफ्राय लामायाबो ओरैबायदि गाज्रि बारल' बुरल'खा दायो सहैसिगोनानो जों लकेसनाव मा मोनजाखो बाबुमोन पेरा है पेराब्रा पेरा नाय जों लकेसनाव मोनफैबाय जोंना लकेसना लेवारबारि सिन्था गैया जों जुता गानखागोन दा लांफै दे न' दा लांफैनांगोन दा नाय जोंना केमेरामेना दासो मोनफैदो नै पेरा जाग्रोना लानि पेरा
नै जाग्रोना लाफाय दिनै जोंनो शुटिंनि थाखाय सेरजा नांगौ खामबो नांगौ खामखौ अनजिया दामगोन ओमफ्राय नै गिटारबो नांगौ गिटारखौ जोङो सानैबो दामगोन आरोना लुटुस माखौबा बुंबा आंना चेनेल दंना खिथाब्रा आबे कटेज नोंना नै बिनिया चेनेल दङ गिटारानि बिराद मोजां मोजां मोसानाय भिडिअ होयो मानसिया बिराद मोसानो रोंखायोखा ओमफ्राय सोरबाफोर बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थांनानै साबस्क्राइब खालामहैथां आङो डिसक्रिपसन लिंकआवहाय होनानै दोनदों गिटारानि ओमफ्राय नै बिनियाबो चेनेल दङ लुटुस गोदान आरोना बियो चेनेला ओमफ्राय लाजदिसो खिथाना लानाय ओमफ्राय आंसो खिथानानै होबाय बियोबो बेबो भिडिअ बानायहांजेनदों ओमफ्राय साबस्क्राइबारा 100 जन जानो जायाखैथाय मिन्थिथ'ला ओमफ्राय सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो आरोना बिनिखौबो मानसिया जि गुफुरखा साइसथार ओमफ्राय लासै ओमफ्राय बैथिंजाय प्रडिउसारनियाबो दङ माबानिया केमेरामेननिया नोंथांमोना जेबो साननो नाङा गाज्रि साननो नाङा माने हौवासा जानोसो लुगैबायदां मादां बेफोरबायदि साननो नाङा आङो बै आगोलावहाय हौवासानि मेथाइ मोसाबाय थायोमोन ना ओमफ्राय बेफोराव बिराद मानसिफोरानो बुंहरनायमोन आरो आंखौ गामसा गाननानै मोसाबो मालाबा होननानै ओमफ्राय आङो रिप्लाइबो हरखादोंमोन जागोन मालाबा समावहाय मोजां टाइम मिलायबा गामसा गाननानै मोसागोन होननानै रिप्लाइ हरखादोंमोन ओमफ्राय आं बे बुंनायखौ बावगाराखै नालाय गोसोआव दंबाय थायो ओमफ्राय बुंना लाखाबा आङो मावफुंनो हायाब्ला गोसोफोरखौ एसे बोरैबा मोनो नालाय सानफ्लांबाय थायो ओमफ्राय दा दिनै मावफुंनो लाबाय आरोना नै गामसा गानबाय हौवासा महर जाबाय ओमफ्रायथ' बैसागो नालाय बेफोरखौबो नांखागोन नालाय ओमफ्राय दायो जोङो मोसानाय भिडिअ लाबोसिगोन नोंथांमोना जोंनि शुटिंआ माबायदि जायो एसे नायलांबानो जाबाय एसे देखायलांसै ओमफ्राय दायो जोङो जागायलांसै बोथोराबो गरमथार सान्दुङाबो गोसाथार खामाबो दामनो मोजांथार ओमफ्राय आङो हौवासा जानायावहाय नामखौ माबा लादों आरो राहुल बसुमतारी लादों ओमफ्राय नैबेबो हौवासा जाबाय नालाय ओमफ्राय बेखौ राजा दैमारि दोनदों आरोना आङो ओरैनोथ' नामाथ' आंनाथ' मिथिखायो अनजिमा बर' ओमफ्राय बिना गिता बसुमतारी हौवासा बायदिथ' नुखायाखै जानो हागौ अबेसे हिनजावसा मानसिखौ हौवासा जानायावलाय बहाथ' हौवासा बायदि नुनो न' ना नुदों निजोमजारा बायदि नुखायो One, two, three, go! एक्सन होनबासो दामब्रा गपिल एक्सन ना होन जोंना जोबहांबाय आरोना सुद लानाया बारा गैला ससेल'सै ओमफ्राय ओरैबादि गरम ओरैबादि सान्दुं गोसा
दैयानो लोंबाबो गांगाया ओमफ्राय दायो दसे जिरायदो नै माजा लोंदों ओमफ्राय गिलासाबो टुक्रा टुक्रिथार नै गिलास ओमफ्राय बन ओमफ्राय बे स्टिं नामा स्टिं ओमफ्राय बियो आमुल ओमफ्राय गैलादां दंबावो नै वारेस ओमफ्राय स्प्राइटबो लोंखांबाय ओमफ्राय पेरा जाखांबाय ओमफ्राय दै लोंखांबाय बेखिनियानो ओरैनोथ' एसेबां जेबो जानो गोसो गैखाया मात्र दैयाल' ख्लाब ख्लाब गांदों आरोना ओमफ्राय दायो जाखां लोंखांहाय मोननैसो दंबावो नालाय ओमफ्राय बे मोननैसोखौ लानानै जोङो न'फारसे जल्दि थांनोसै ओमफ्राय जल्दि एडिट खालामसै ओमफ्राय भिडिअखौ गाबोननो होनोसै आरोना आसा खालामदों आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोना नायगोन होननानै नोंथांमोननि बुंनाय मथेनो आङो खालामदों नालाय भिडिअखौ बिनिखायनो आसा खालामदों आरोना नायगोन होननानै मानो एसेबां बोखोखो जाबाय दे गिटार रानिया माखौ बुङो राजा ओइ राजा माखौ बुंबा नै जोंना राजाया राहुल एन्ड राजा राजा नैलाय इथि देखाय माबाखौ केमेरामेनखौ आं जादो बन जादो माने जादों माबालाय आमुलाव मा सोदो आमुल माजा मिक्स गोथाव जाबाय थानि जानायखौ बारा नायलांबाय जोंना सुट लानाया जोब्बायबो ओमफ्राय सुट लानाय समावहाय बारा भिडिअखौनो लानाय जास्रायासै सोलाबस्रायासैना ओमफ्राय लानाय जायासै आरो ओमफ्राय दायो जोङो न' फारसे थांफिनबाय थानोसै ओमफ्राय दिनैनि सुट लानाया माबायदि जाखो एसे ब्लगावहाय देखायनाय जाबाय ओरैनोथ' एसे मोजां जानाय बायदिखौनो मोनदों मोननायालाय ओमफ्राय एसे मा होनो मेथाइआ हौवासानिखाय एसे हौवासा साइज माबानाय जाबाय आरोना मोसानाय मानायफोरखौ हौवासा साइज देखायनाय जाबाय नङाबा आरो हौवासानि मेथाइआव हिन्जावसानि मोसाबाथ' बारा समायनाय नङाना सोरबा आंखौ बेसे बुंहरो आं मालाबा गथ'फोरनि संखौबो इदि भिडिअ बानायबाला माबा मा होनो गथ' साइज जानानै देखायना ओमफ्राय सोरबा बुंहरनाय आरोना गथ'नो जानो लुगैबाय थायोदां मादां ओरैनानै ओमफ्राय आंनि साननाया ओरैबायदि हिन्जावसानि मेथाइआवहाय हिन्जावसानि एक्टिं खालामनांगौ गथ'नि मेथाइआवहाय गथ'नि एक्टिं खालामनांगौ आरो हौवासानि मेथाइबाथाय हौवासानि एक्टिं खालामनांगौ आरोना नङाबा मोजां नङादि ओमफ्राय जोंबो हौवासानि मेथाइखाय हौवासानि एक्टिं खालामनाय जाबाय ओमफ्राय जों दायो न' फारसे थांफिनबाय थानोसै मा बुंबावनो आरोना बिराद मेंबाय जै बर' हारिनि जै ओमफ्राय नै आंना ब्लगा चेन्ज जाबाय आं बेखौ दहाय फार्स्टआवहाय खोन्थाबोखादोंमोन ना दा उनावहाय लास्टआवहाय होगोन होननानै ओमफ्राय बेनोमोन आरो माबा उदालगुरि कलेजनि एमएनि स्टुडेन्टफोरा फिल्ड भिजिटनि थाखाय फैदोंमोन आरो बे न'आ नैबे जों मैगं बासिबाय थानाय बे रायलायदोंमोन बे जालाजोब्बाय बे न'आ माबालाहानि डक्टर राजेन्द्र कुमार मामोनलाय बसुमतारी ना डक्टर राजेन्द्र कुमार बसुमतारी सारलाहानि न' आरो बियो ओमफ्राय बियो गावनि स्टुडेन्टफोरखौ लाबोदो नालाय ओमफ्राय गावनि स्टुडेन्टफोरखौ खाम जाहोलांगोन आरो ओमफ्राय आंखौबो लिंलांदोंमोन बेयावहाय एसे हेल्प खालामनो थाखाय ओमफ्राय एसे मेमरिबो जानानै थाथोंसै होननानै भिडिअबो लानाय जादों ओमफ्रायथ' दिनैनि दिना बिस्थिबारबो नालाय बिस्थिबारावथ' जेबोबो जाया मिरामिस गोजासो जागोन आरो माबाफोरा मैगंफोरा ओमफ्राय नै संग्राफोरा सोरमोन बेफोरखौनो एसे भिडिअ लानानै देखायलांसै आरोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय दा स्टुडेन्टफोरखौबो एसे देखायलांगोन आङो नैबेसानि किटचेनाव मा दंथाय नै गिदिर ना साम' ना मोजां नुसोदों रान्दिनिफोरखौ भिडिअ लानांगौनो रान्दिनिफोर पात्ता गैया रान्दिनिफोरा पनिर होबायहाय दाउआ गाबना होनाया मायो दालि न' बिराद गोथाव नुबाय दै दालिखौ मबाइलावसो बारा गोथाव नुवाखै खोन्था माजों मा संगोन लावखौ माजों संगोन
जानो इलाय एसे संग्राफोर Nè, cái lấy áp ấy. सयाबिनदो लाव À đó. मटर आलु Cái đấy bảo. पनिरदो बुट दालिदो भाजि गावसो जाना आंनो होआखै माथो बिसोरो नै दायो जागारनाय हाबाफारि सोलिगासिनो जोंना साना ओमफ्राय बन सोरनि फागोहाय बेलाय लावदुम ओमफ्राय नैबे आंनि फागो मुस्राया एसे खोमसि जाजोबखायो नै मेथाइ रानग्राया बेनो आसोला वा मिस्टियालाय मोनब्रैल'सो सोरनो होगोन मोनबा दालि बियो दालि मैगं बेयो मा हा जेबो बोथोरा नै हामा ओमफ्राय बेयावनो खोबग्राया फिसाथार खोबग्राया नै बेयावहाय जोगोनारजों पनिरजों सयाबिनजों ओमफ्राय खोबग्राया नै फिसाथार बेयो मा बे मोनसेया मामोनथाय आयौ नै गोथावथार पनिर आलु जोगोनार पनिर दा होनदो ओमफ्राय बियो जोगोनारजों सयाबिन ओमफ्रायो पापर थाइबें नारेंखौ जानो लुबैबाय ओमफ्राय बेयाव लेस्रा फ्राय बेयाव मा दङ भिन्दि फ्राय आरो नै बेयावहाय दंबावो लाव बिजौ ओमफ्राय गैलादां आलासिफोरा सफैबाय ओमफ्राय नै स्टुडेन्टफोरखौ ओंखाम जाहोग्रोबाय आरो बिसोरबो ओंखाम उखैनानै फैबाय नालाय ओमफ्राय डाइरेक्ट मोनफैनाय लोगो लोगो दसे जिरायबाय डाइरेक्ट ओंखाम जाहोखाबाय ओंखाम मैगङाबो मोनजोबखाबायमोन बिसोरबो सारि लोंखानानै फैबायमोन नामाथाय दैफोरबो लोंला होननानै बुंबाय आरो ओमफ्राय डाइरेक्ट ओंखाम जाहोबाय ओमफ्राय नै एसे मेम'रि जानानै थाथों होननानै आङो एसे खाथियावनो भिडिअ लानानै देखायदों आरो ओमफ्राय बिसोरसो लाजिदो ना मादोथाय मिन्थिला आरो आङो एसे खाथियावनो लानाय जाबाय ओमफ्राय नै डक्टर राजेन्द्र कुमार बसुमतारी सारनि बिमाया बेनो आङो बिखुनजोसो जायो ओमफ्राय ओइ जोंहाथिंनिफ्राय लाबा आबैबो जायो ओमफ्राय आं एदावबाय थायो आरोना है आं नोंखौ एसेबां बुरैखौनो बिखुनजो लिङा मा आबैसो लिंगोन होननानै आबै होननानै एदावबाय थायो आरो ओमफ्राय आंखौ बुङो आरोना बुरै होननानै बिखुनजो लिङाबा नोंसा बिखुनजोआबोथ' बुरै जाबाय नोंसा बिखुनजोखौबो आबै लिंदो होननानै आंखौ एदावो आरोना ओमफ्राय आंबो बुङो आरो बिदिनो गाजा आंबो आबैसो लिंखानोसै होननानै ओमफ्रायो नै बिथिंजायबो सानैसो दङ इथि जायगा थोआखैमोन ना ओमफ्राय बिसोरखौ बिथि जाहोबाय ओमफ्राय मेडाममोन सारमोन दङ आरो बिसोरो जाथ'वाखै नै जोंना माबाया रान्दिनिया गोथाव संग्राया गामिनिनो बियो माखौबा खिथासोदोंमोनहाय नै बनिता जोहोलिया जाहा आं कभार रायज्लायना होनानै खोनायासै रेमसन होनो केमेरा लाफैनो नै जोंहा बेयावहा समायना रमायना सेंग्रा सिख्लाफोर दङ दा बिथांमोनखौ जों एसे सोंनो नागिरदों इन्टारभिउ लानो नागिरदों बिथांमोना बबेनिफ्राय फैदों आदसा बुंलाय बबे कलेजनिफ्राय फैदों उदालगुरि कलेज आदसा बबेयाव फैदोंमोन गार' गामि आदसा मा मुं नोंहा जमुना नार्जारि गामिया बहा 2 नं फुराबारि आदसा थेंक इउ आरो नै नाम्बार मुङा मा नोंनिया कुन्जुमनि ब्रह्म मा ब्रह्म कुन्जुमनि ब्रह्म गामिया नाम्बार 1 सिमलुगुरि काइजामाति ना आदसा नेक्स्ट नोंनिया मुङा मा मुङा लाइमोन दैमारि लाइमोन गामिया आंनिया गामिया माने दिकेजुलिसो आङो आदसा दिगाजुलिनि आरो नेक्स्ट नै मुङा मा नोंनिया
फुंसारि बर' गामिया बहा गामिया पानेरि सोमलेगुरि पानेरि सोमलिगुरि आरो नेक्स्ट नै मा मुं नोंनिया फुमुथि बसुमतारि गामिया आंनि गामिया सपनगाव भैरबकुन्द सपनगाव भैरबकुन्द सपनगाव आरो नेक्स्ट नै मा मुं नोंहा जुतिका नार्जारि गामिया गामिया बर' बाजार लकेल बर' बाजार नेक्स्ट आरो नै मा मुं नोंहा रौता फोथार आं डिटेल्स नांगौ नामा सार आच्छा नै आरो नेक्स्ट लास्ट दङ मा मुं नोंहा आंनि मुङा प्रमिला दैमारि गामिया बालिसिया रौता बालिसिया उदालगुरि कलेजनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटि आन्डारनिफ्राय उदालगुरि कलेजनिफ्राय जोङो बेहाय बर' बिफाननि जानानै लेंगुवेज सार्भे खालामनो फैदों आरो गार' गामियाव ओमफ्राय दायो डक्टर राजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि न'आव ओंखाम जाखांबाय दायो थांनायनि लाहार फाहार जाबाय आरो खामानिया मोजाङैनो जाबायना खामानिया मोजाङैनो जाबोबाय आच्छा थेंक इउ सापर्ट खालामदों नालाय आच्छा थेंक इउ गार' भाषा रोंसिगोन बिदिबा नङा होमबा आच्छा थेंक इउ आरो बैथिं सानैसो दंबावो नै बिसोरो सोंबावनोसै मा मुं खोन्थादो देलाय नोंना आंहा रहिला बर' गामिया डेमक्सि बालिस्टा आच्छा थेंक इउ आरो नेक्स्ट नै सानै दंबावो नों मुङा मामोन नोंहा लक्ष्मी दैमारि धिकाजुलि आरो नोंहा एसे बुंदो जाबाय सार आच्छा आरो सासे खारबाय हनै खारबाय आच्छा बिसोरो थांनो थाखाय जोबोद लाहार फाहार खालामगासिनो नै बिसोरो लेंगुवेज सार्भेनि थाखाय बिसोरो दलाकाति गार'गाव गामियाव थांदोंमोन मा सोलोंखो बिसोर गावसोरसो मिथिसिगौ नै बेयाव बिथांमोना गारियाव गाखोसिगोन नै आच्छा भिडिअखौ लादों जोंनि कलेजनि प्रेमसन सारा हाथै जाबनाय बायदि जाबखाबाय थांसै दे बाय बाय मोजाङै थां दे मोजाङै थां जोंहा सारनि बिमा बियो नै सारनि दे बेसोरनि लास्ट एबार जानाया माखौबा बुंनो ना सारा माखौबा बुंनो सार माखौबा बुंनो दे माने माबाफोरखौ खिथाना होदो आरो ना माबाफोरा माने मैगंफोरा माबोरै जादों बेफोरखौनो खिथाना होदो सारा जोंना बिराद खस्थ' खालामनानै सारा बिराद मोजां जानाय लोंनाय जाहोबाय बोथिसे ओंखाम बिराद गोजोननाय थाबाय बेनिफ्राय मावनानै संनानै जाहोग्राफोरनिसिमबो बिराद गोजोननाय थाबाय थेंक इउ गोथाव ना भेराइटिस आइटेम मोजां जादों न माखौबा बुंबा जोगोनारजों सयाबिन पनिर एक्सट्रा एवनाय बेखौ आं बारा सिनायासै बे मोनसे माबामोन जोगोनार बिजौमोन पापर पनिर आलु सारा जि प्रग्राम दंमोन बेखौ जाहोनानै ओंखामबो जाहोबावबाय बिराद गोथाव न दाबो आं बेखौनो दांबावाखै बिराद गोथाव बायदि नुखादों बबे गोथावसिन बेखौनो लासाव जा गोथावसिनखौ फार्स्टआवबो जागोन लासावबो जागोन जानो मोनसे दोनगोन औ मोजां मोनबाय सारा ओंखाम जाहोलायबाय औ बिदि आरो ओमफ्राय संग्राफोरनिसिम संग्राफोरखौ एसे साबायखर बुंनांगोन खस्थ' खालामनानै जाहोबाय नै धोनस्रि फुंखानि मालिकआबो दङ नालाय संग्रायाव बेखौ गरमाव हानानै संनायाबो गोरलै नङा औ गोरामानिसो मोजां मोनदों मालाय संनायखौ दलर मोनजानाय थाखाय मावनाङा दे होमबा जाबाय था औ दे बिराद खस्थ' खालामनानै जाहोबायना औ बारा खस्थ' मोनाखै थाबाय दे बयनोबो दे जाजोबदों गासिबो हाय मन्टे मोनजामारबायसो माथो रे रानिखौ लानि एसे मा नामलै मा नामलाय लाइजौ ए रानि लाइजौ देनां सिख्ला देरबा नायनो हागोन दे इथिना इथि गरम दे जाला थिग गरमखौना हा रश्मि मेदाम ए नै रश्मि मेदामनि फिसाजो लाइजौ बसुमतारि दां
बुंनोखाय नामा दे मोजां बायदि साइज एकदम गासिबो जाजोबथावना साइज आरोना आयौ मासि आरामार गयाथ' गोथावखा अबेसे दहायबो जाखांखाबाय आं ओमफ्राय जि गोथाव साइज नुखाथारबाय नै स्रोम स्रोमनो गय फाथै ओमफ्राय नै बियो बैग्रि आसार जानो नागिरदों आलासिफोरा थांजोब्बाय ओमफ्राय नै मबाइलाबो जि लोरिबाय थादोंना दिनै आंनि मबाइलजों लायाखै आं वान प्लासखौ लाङाखैमोन आंनि मोनसेयाबो मेम'रि फुल जाना होनानै लाजायासै बेलेगनि मबाइलजों लानायमोन आरो ओमफ्राय जि लोरिखादों भिडिअ'आ ओमफ्राय नै लास्टआव जोङो जि सेब जाखाबाय आलासिफोरा मैगं थाइगंफोरखौ जेरैबायदि गोथाव जादों होननानै बुंदोंना अबेसे नंमारगौ जि गोथाव जाखादोंमोन आरोना ओमफ्राय जि जाखाबाय मिरामिसबाबो ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जायफोरा दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लानानै फैगोन दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय